खुलुमबाय। दिनै 5 दिसेम्बर। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। डक्टर अनजालि दैमारिनि फिसाजो जाफुंसार मिंग्रिं फि दोरबि दैमारि भैरब कुन्ड पिकनिक स्पटखौ बेखेवना होबाय। फैगौ 2024 मायथाइयाव क'क्राझार लकसभा बियाबा सोरनि दखलाव? 7 दिसेम्बराव बनसुआ सुबुं गौमा हाबाफारि लादों। कीर्ति जुलि बायदि आइएएस जानांगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' माहारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि आंगो फिसाया फिन खेबसेबाव सासे जाफुंसार जानो हाबावदों। थारैनो आथिखालनि समाव बर' फिसाफोरा सानफा एफा जाफुंसार जागासिनो दं। बर' फिसाफोरनि जाफुंसार जानायाव मुलुगाव मिथिसार जादों बर' माहारिफोरा। बेबादिनो डक्टर अनजालि दैमारिनि असे फिसाजो मिंग्रिं फि दोरबि दैमारिया गुजरात आहमेदाबादनि नेशनेल इन्स्टिटिउट अफ डिजाइननिफ्राय BDES ग्रेजुवेट डिग्रीखौ उथ्रिसार जानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मिंग्रिं फि दोरबि दैमारिया फाइनाल प्रजेक्टआव डायना मुंनि सावथुनखौ बानायनानै गथायदोंमोन आरो बे डायना मुंनि सावथुनखौ इंलेन्डनि फर्ड फाउन्डेसन मुंनि फसंथाना स्पन्सर खालामदोंमोन। दावबायनो आरो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसाम रायजो नाङैनो मिथिसार जानाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरब कुन्ड पिकनिक स्पटखौ बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया बेखेवनानै होदों। नाथाय बेखेवनायजों लोगोसे सामलाय आफादा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे नेमखान्थि खानानै होदों। दावबायारिफोरनि थाखाय खानानै होनाय नेमखान्थिफोरानो जाहैबाय पिकनिक स्पटआव गोबारै सोदोब जानाय दामजुफोरखौ दामनो मोननाय नङा, पिकनिक स्पटआव जौ फाननो मोननाय नङा आरो साफ्रोमबो दावबायारिफोरा मिथिंगानि खहा गोनां मुवा बेसादफोरखौ पिकनिक स्पटआव गारनो मोननाय नङा। उदालगुरि जिल्ला बनसु आरो मिरु बनसुनि बानजायनायाव फैगौ 7 दिसेम्बराव आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय सुबुं गौमा हाबाफारि लादों। फैगौ 7 दिसेम्बराव उदालगुरि जिल्लानि नलबारि गेवलां फोथाराव गासैबो रायजो राजाफोरखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखाय बनसुनिफ्राय खावलायहरदों। खौरांगिरिनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों दि आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि थाखाय खुंनाय बे सुबुं गौमायाव बाहागो लानो थाखाय गासै आफाद, गासै राजखान्थि हान्जा आरो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जादों। लोगोसे बिथांमोना फोरमायथिबावदों दि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दिन्थिजेनदोंमोन, नाथाय सिमाङा दिनैसिम जाफुङाखै। बेनि थाखायनो रावबो राव होग्रा गैलिया साननानै बेनिखायनो बनसुआ गोदान साननाय हनाय लानानै आलादा बड'लेण्डनि थाखाय ओंखारदों। नाथाय बनसुआ गाव हारसिङै मावफुंनो हाया, बेयाव रायजो राजाफोरनि मददनि गोनांथि दं होननानै बिथांमोना बुंथिदों। लोगोसे बुंथिबावोदि बनसुखौ दाफुंनाया 1 बोसोर जायाखै। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बनसुआ आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ जागायजेनदों। गिबियाव क'क्राझाराव जागायजेनदोंमोन, बेनि उनाव दिल्लीयाव, जेराव मन्त्रि रामदास आठावाले बिथांनिफ्राय मोजां फिननाय मोननो हादों। बेजों थुलुंगा मोननानै आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ मावबोदों होननानै बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। कीर्ति जुलि बिथाङा जुदि आइएएस अफिसार जानो हायोब्ला अब्ला आसामनि हौवासा हिनजावसाफोरा मानो जानो हाया? बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामनि हौवासा हिनजावसाफोराबो आइएएस आइपिएस जानो नांगोन। मैया जालुकबारियाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ मोजाङै पास खालामनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथिदों। बे हाबाफारियाव डिसि कीर्ति जुलि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। गिबि मन्त्रि बिथाङा बुंदों, इसोरा कीर्ति जुलि बिथांखौ गुबुन रोखोमनि बानायना हराखै। जुदि बिथाङा हायो, अब्ला आसामनि हौवासा हिनजावसाफोराबो हायैनि जेबो खोथायानो गैया होननानै बिथाङा बुंथिदों। फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै दानिफ्रायनो साखाफारा जादों राजखान्थि दोलोफ्रा। नाथाय बेनि सिगांनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि नोजोराव गोग्लैदों क'क्राझार लकसभा बियाबा। थारैनो बे खेबाव क'क्राझार लकसभा बियाबा सोरनि दखलाव? क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि रन्जित दासआ खौरांगिरिनि सोंनायनि फिननायाव गोनो गोथो गावनि हाबा जानानै फैनाय बाथ्राखौसो बुंथिनायखौ खौरांनि गेजेरजों मोननाय जादों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।